마귀 자해. 사탐 다심 थैया होनाय जाबाय आरो सानै गोबाव मोनदों साबानि थैनांगौ होनदों। खुलुमबाय बे समाव नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बे भिडिअआनो जाहैबाय जोंनि गगामुग हालामनि सिङाव थानाय बिजयफोर होननाय गामियाव बेवहाय गंसे बर' न'खर दङ आरोना बे बर' न'खराव मोनसे माने जोबोद मोनसे अलखदाव गोलैदों बे अलखदाव गोलैनायनि जाहोनाव बिथांमोना माने आंखौ मोनसे भिडिअ बानायनानै हांख्रायहरनायलाय आंनि बिसिम फैनाय जादों थ' बे बिथांमोननि न'खरा मा खारनाव मा जाहोनाव मा बिदि अलखद गोलैदों नोंथांमोना मोनसे फारसेनिफ्राय एसे फारि देखायलांबाय थागोन आरोना आरो मोनसे खोथाखौ नोंथांमोना मोनसे गोसो होबानो जाबाय आरोना नोंथांमोना माने भिडिअखौ स्किप खालामनाङा माने स्किप खालामबा फारसेनिफ्राय बुजिया आरोना ओमफ्राय कमेन्ट्सफ्राव जायगाखौ सोंहरो मानो जादों बेफोरखौसो सोंहरबाय थायो आरोना थ' बेनि सोंनायनि सिगां नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबा बुजिलांगोन आरोना बिथांमोननि न'खराव मा जादों मा घटना जादों मा अलखद जादों नोंथांमोना फारसेनिफ्राय नायनानै भिडिअखौ एसेसो बुजिनानै ला आरोना ओमफ्राय बिथांमोना माबा मोनसे हांख्रायनो नागिरदों नोंथांमोनसिम मोनसे आर'ज गाबनो नागिरदों आरोना बे आर'ज गाबनायखौ नोंथांमोना खोनासंबाय थारमाने नोंथांमोननि सिगाङाव मा आर'ज गाबनो नागिरदों बेखौ एसे नायलांब्लानो जाबाय आरोना थ' आं भिडिअखौ एसे देखायलांबाय थानोसै आरोना आं बिथांमोननि न'आव सौफैबाय ओमफ्राय दा आं लांगोनायाव दं आरोना दा एसे देखायलांबाय थानोसै ओमफ्राय गामिनि सानैसो दंफैयो बिथांमोनखौ आं एसे देखायनोसै आरोना नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय न'आथ' नैबेनो बिथांमोननि न'आ ओमफ्राय जिथुनाखि दा रायजोफ्रा सानैसो दंफैयो आरोना ओमफ्राय नोंथाङा न'खरनि मा जायो जेनेबा ओरैनो जों बिदांबाय लिंलायो आरो गामिनि सोमोन्दो गामिनि ओमफ्राय नैबे जाहैबाय जायनि न'खरनि बिगोमा नङा होमबा न'खरनि बिगोमाया नोंथाङा नङा होमबा ओमफ्राय नै ओरैजाय दंफैयो गामिनि सानैसो दंफैयो आरोना न'खराव एसे माने बिपद जादों एसे अलखद जादों नालाय गामिनि सानैसो एसे नायनो फैदों आरोना एसे खबर लाफैदों नङा होमबा थ' मालिकआ बेनो दा मोजां गाज्रि मा घटना जादों एसे खोन्थालांगोन आरोना बिथाङा थ' ओरै बे समाव जोंहा गामिनि नेहाथारि दङ ओमफ्राय गामिनि सोमोन्दो जानाय दङ एसे ओमफ्राय जोंहा न'खरनि बिगोमा दङ दा नोंथांमोननि न'खराव मा बिपद जादों एसे फोरमायना होदो रायजोफोरनो दे बुंनांसिगोन ना दे बुंना होदो दे दा गिबियावनो फोरमायनो जोंहा ओरैजाय माने जाय न'खरनि मालिक बिथाङा माने बुंनो रोङा होनना बुङो आरोना थ' एसे दा साखाथियाव बिथांनिनो सोमोन्दो जानाय दङ बिथांमोनानो फोरमायना होसिगोन मा मा अलखद जादों एसे फोरमायना होदो दे गिबियावनो नोंथांमोनखौ खुलुमहरबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन नैबे बाबुनि भिडिअ थ्रुयै दा बिथांनि नामा जाहैबाय सम्बारु बसुमतारी दा बिथांनि हिन्जावा गाज्रि खैफोदाव गोग्लैना दङ बिराद गिदिर बेमाराव फारसेथिं किडनिगा मोननैबो डिमेज आरो ओरै फारसे फाथर जानानै दङ अन्थाइ दा बिथाङा अपारेशनबो खालामनो हायाखै रां रुफानि आंखालाव दा जोङो गामिनि हिसाबै दाख्लै जोङो सोरबा 200 सोरबा 500 बिदिनो डनेसन खांलायनानै जोङो 16,000 थाखा रायजोनिफ्राय सहाय हरनाय जाबाय थेवबो बे फैसा मुल्यबो थोआखै दा थैयानो माने पेकेटबा होनांगौ दा पेकेटथामल' थै होनो हादों आरो पेकेटनि दंबावो माने बायनो हायाखै जोबोर उसुबिदायाव गोग्लैना दं आरो दा बेखायनो जोङो गथाय रायजो राजानिफ्राय थाइसे थाइनै सोरबाबो अननानै हरगोन नामा होननानै नोंथांमोननाव खावलायहरनाय जाबाय आरो ओमफ्राय बे बेमारिया दा बहा दं दा बे बेमारिया मेडिकेलावनो दङ धेमाजियाव सिभिल हस्पिटालाव ओमफ्राय गिबियावनो दहाय सोंग्रोनांगौमोन एक्सुवेलि दा सोंनाय जायाखिसै आंथ' फोरमायखाबाय दहायनो होमब्लाबो नोंथांमोननि जायगाया मा जायगा बेखौ एसे खोन्थाना होदो गामिया जाहैबाय बिजयपुर पस्ट अफिस अखमाथि डिस्ट्रिक्ट धेमाजि माने पुलिस स्टेसन गगामुग आरोना पुलिस स्टेसन गगामुग दे नोंथाङा जेनेबा बेबायदि नोंथांनि न'खराव अलखद जानाया बेसे गोबाव जाखो सानबेसे जाखो बेखौ बुरैया लोमजानाया मास मोननैनि बारा जाबाय मास मोननैनि बारा जाबाय दा बेबायदि समाव बबे मेडिकेलाव नायबाय थादोंमोन बबे मेडिकेल माने मेडिकेलाव माने गाङलिया प्राइभेटआव लांदोंमोन डाक्टारफोरनाव नायदोंमोन नायनानै हामिलाय ओइ मा होनो सिभिल हस्पिटालाव अजानिबो एसे दौदोंमोन आं बारासो जानानै दा नै धेमाजियाव बेखौ दोनहैनाय जाबाय बेसे गोबाव जाहैखो बे धेमाजियाव दोनहैनाया धेमाजियाव गाबोन सप्तासे जासिगोन ओमफ्राय धेमाजियाव ओरैनो बेमारखौथ' दानि फोरमायलांखाबाय नङा होमबा औ थ' बेखौ डाक्टारा नायनानै मा होनदों जेनेबा ओरैनो अपारेसन खालामनांगौ ना ओरैनो मुलिजों हामगोन होनना बुंदों दा बिसोरो अपारेसनखौ दा बुंथ'वाखै गाबोन रिजाल्टखौ होगोन
नों खरसाया बेसेसो थांगोन जेनेबा आन्दाज खालामनानै बुंदों नामा बिदि डाक्टारा? डाक्टारा जेबोखौ बुङाखै बारु दा गाबोनफोरसो बुंगोन नामा। आच्छा आच्छा। दा बेसेबां आं फैसा माने ओमफ्राय बेमारिनि हालोदा दिनैसिम नैबे कन्डिसनाव दा दिनैसिमाव माबायदि अबस्थायाव दं? दा कन्डिसना बारा मोजाङाव फैयाखै थेवबो एसे गाव पेसाब खालामनो थाङो। सिखारनो हायो आरो ना जेन जेन थेन हमनानै बोखांनांगौ बोखांनानै होब्लाथाय बे पेसाब खालामहैयो थेवबो लोगोआव थांफानांगौ जायो। आच्छा आच्छा। दिनैसिमाव बेमार नायनायाव बेसेसो खरसा जाखो ओरैनो माने थांबाय एसे लामायनो थांबाय माने 70 थांबाय माने 70,000 खरसा जाबाय ना। ओमफ्राय बे राङा बोरै बोरै मेनेज जानानै 70 आं माने हाजिरा मावनाय एसे दंमोन ओमफ्राय आं सुद लानानै बेखौ आं बेमारखौ फोसाबनो नाजादोंमोन। बेसेसो रां सुद लादों ओरैनो? आं दा 50 लानाय जादों। माबायदि सुद लादों बेखौ जेनेबा? बियो बेसोरा मानसिखौ नायनानै एसे खमै होनाय जादों आरो थाइबा मासाव थाइबा खरि हरदों आरो ना। थ' बेखिनि रांखौबो बेसे गोबावसो टाइम होदों जेनेबा? टाइमखौ होआखै। टाइम होआखै ना? होनाया जेब्लानो हायो अब्लानो। दा बेखिनि राङा नोंथांना खरसा जाजोब्बाय नामा? खरसायाथ' जाजोब्बायानो। दा गोदानै नायनो आखायाव रां गैला आरो ना? रां गैला। थ' बे रांखौ मोननो थाखाय बिथांमोना रायजोनिफ्राय माखासे माने आखाइ खबजोबनानै एसे आर'ज गाबदों नङा होमबा? थ' बिथांमोना एसे अनलायनानै गावजों गाव सापर्ट होलायनानै बर'जों बर' नङा होमबा? थ' बर'जों बर' एसे माने जोंनाथ' बर' न'खरा सोरथो बेसेबां गोनां दं नङा होमबा? थ' बिथाङा माने न'आवबो माने एकदम बिथाल' नैबे दा जिथुनिखि नुदों बे बिथाल' आरो ना बारा नङा 2 खथा नामा? 2 खथाल' होनदों। ओमफ्राय नैबे जिथुनिखि उनथिं नुनाय न' बेबो सरकारनि मोननाय न' माने सरकारा जेरैबायदि एस्टिमेट होदों बेबायदिबो लुजोबनो हायाखै बिथाङा जेन थेन हाजिरा मावै मावै नैबेबायदि कन्डिसनाव लुनो हादों आरो ना न'खौबो जेन थेन बानायगनो हाबाय थेवबो सरकारनि एस्टिमेट मथे जायाखै नङा। ओमफ्राय नैबेयाव रायजोफोर दंफैयो ओमफ्राय रायजोफोरखौ एसे खावलायहरबावदो अननानै रायजोफोर आं बुंनोबो लामा गैयि जाहैबाय। रायजोफोरा एसे अननानै आंखौ एसे नायफिनहरोब्ला आं एसे देहाखौ मोजां मोनगौमोन नामा। न'खराव जोबोद सहाय जागोन आरो ना माने जोंहा आदैया माने न'खराव गावनि बिसिखौ नायै नायै न'खराव गरसेबो रां गैला। ओमफ्राय रां गैयिनि खारनाव माने बिथाङा दहाय बुंनाय बायदि आरो ना सुदआव 50 होनदों नामा? 50,000 माने सुदआव 5 रां खरै माबा लादों आरो ना सुद लादों आरो ना। थ' बेखौबो सुख'नांगौ फारसेथिं बेमारिबो नायनांगौ बेबायदि बेलायाव माने आदैया माने जोबोद अलखदाव गोलैना दं दिनैनि दिनाव। थ' बेनिखायनो आदैया माने बुंनो हायाखै जाहैबाय गावनि दुखुखौबो फोरमायजोबनो हायाखै। ओमफ्राय रायजोफोरखौ मा बुंनो मा खावलायनाय जादों आरो ना। थ' बेनो रायजोफोर माने आदैखौ जाय हायो बयबो माने अनलायनानै गाव गावनि माने बर' फिसा हिसाबै जि हायो ना थाइसे थाइनै 10 थाखा जेसेबां माने लाजिनाङा रावबो माने ओमफ्राय मोनसे खोथाखौ आं खोन्थाखागोन आरो ना रायजोफोरनो आदैनाव माने एकाउन्ट नाम्बारा दं खिन्थु नैबेबायदि QR क'ड गैया आरो ना। ओमफ्राय QR क'डखौ आं मेनेज खालामना होगोन बारु गामिनि सोरबा गोनां मानसिखौबो होगोन। ओमफ्राय जाय मानसिनि QR क'ड नाम्बार दं बेखौ आं नामखौ टाइप खालामना होखागोन आरो ना नोंथांमोना नायब्लानो नुखागोन। जाय मानसिफ्रा माने QR क'डखौ स्केन खालामगोन नोंथांमोना नामखौ नुखागोन आरो ना जाय बिनि नामखौनो आं माने होना होगोन। माने न'खरावबो बिस्रा माने बिजामादै दं होनदों दा मेडिकेलावसो दंहैयो बेखौ आं दा थांनानै नोंथांमोननो देखायनो नाजागोन। ओमफ्राय बे बिजामादैनियाबो माने आं दानि सोंहरदोंमोन बेनाबो माने QR क'ड गैया आरो ना। थ' बुजिदो नोंथांमोना नङा होमब्ला जाय मानसिनि न'खराव माने QR क'ड गैया जाय मानसिनि माने बेबायदि फेसिलिटि गैया बिथांमोननि न'खरा माबायदि माबायाव सोलियो एसे नोंथांमोनानो मिथिखासिगौ आरो ना बेखौ। ओमफ्राय बेखिनियावनो जोंहा गामिनि सेक्रेटारि लेङाइ आफादगिरि नेहाथारिया मा बुङो रायजोफोरनि मा खावलायो एसे खोन्थाना हरदों। ओमफ्राय बेमारिखौ माने नैबे बेबायदि बे लेभेलसिम लाबोनायाव गामिनिफ्राय माबायदि सहाय होदों माबायदि बेबायदि हेफाजाब होबोदों एसे फोरमायना होदो। मानगोनां गिबियावनो जोंहा इउटुबार
थुलुंगा राजा बिथांनिसिम दिनै फुंबिलियाव रोजा रोजा बिथांखौ नुजाथिफैनायनि थाखाय मान बावनाय जाबाय। दिनै जोंहा बिजयपुर गामिनि मानगोनां सम्बारिनि बिसि रमिला बसुमतारिया दिनै गावनि बेसेबांबा दुखु गोनां बेमारि जानानै दिनै बहुद गाज्रि हालोदाव दङ। दा जोङो रायजो जानानै थांनाय देवबारखालि नामा देवबारखालि जोङो बिथांनो थाइसे थाइनैबाबो मदद होनानै बिथांनि सोलेरखौ जोङो हामनायनि बेलायाव नायफिननो थाखाय हामनायाव जोङो माखासे रां खेन्दा खांनानै हैनाय जादों। दा माखासे डाक्टारनि प्रेसक्रिपसनाव नायनानै जोङो माखासे थैनि गोनांथि जादों होननानै किडनि मोननैबो गाज्रि जादों होननानै जोङो प्रेसक्रिपसनाव नायनानै रिपर्टखौ मोनदों। बे रिपर्टनि गेजेरजोंनो जोङो थाइसे थाइनैबाबो मदद होनानै जोङो बिथांखौ हामनायनि लामायाव जोङो मोजां मोननो थाखाय बेमारिखौ आरायग' जानो थाखाय जोङो निदान सुंनाय जादों गामिनि जानानै। आरो जोङो दाख्लै नायनानै बेखौनो साथाम दासिम थैया होनाय जाबाय आरो सानै होबावगोन होनदों, साबानि थै नांगौ होनदों। दा बे थै होग्रा बिथाङा माने न'खरनि माबा मोनसे सोमोन्दो जायो नामा ना गामिनि? गैया, गुबुन हारि सानै साथाम बे थैखौ बायदों सार ना बिसिनिफ्राय? थैनि ग्रुपआबो मिलायनांगौ। थैखौ ओरैनो आरो दाख्लै जोंहा बे बाजेनाव सोंदोंमोन नोंहा आयुष्मान भारत दंना गैया, कार्ड दंना गैया होननानै। ओमफ्राय बानायदों, बेजोंनो ट्रिटमेन्ट खालामगासिनो। फैसाया बेसेबां बिल जादों जों बेखौ बुंनो हाथ'आ आरो जोंबो नायनो थांदोंमोन। दा बेखौनो जोंहा बेमारिनि थाखाय गासै जोंहा रायजो राजाफ्रा बिथांनि सोलेरखौ फाहामनो थाखाय थाइसे थाइनैबाबो जि मदद हायो बिनि थाखायनो बिथांनि QR क'डआव हरनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। ओमफ्राय जेनाखि थै होदों होनना बुंदोंना, बे थै होनायाव ओरैनो बेसेसो लादों जेनेबा थै मोनसेयाव? थैयाथ' दा माबायदि बन्द'बस्त जाखोथाय, खिन्थु मोनसे पेकेटाव 300 ग्राम खरै थायोनो। ओमफ्राय जोंहा बिनि फिसालाफ्रासो माने मेनटेन खालामदों आरो रेटखौ बेसे खरै लादों बेखौ मिथिया आरो। दासिम पेकेट बेसे होनाय जाखो? 300 मा जाहैबाय दाख्लै थांनाय देवबाराव जों होबोनाया जोंनो रायज्लायना होबोदोंमोन। बे जों रायज्लायना होबोनाया 6,500 लादों पेकेटसेयाव। पेकेटसेयाव आरोना 6,500। ओरैनो पेकेट बेसेसो होनांखो दिनैसिम? दा बर्थमान पेकेटथाम जाबाय नामा? पेकेटथाम जाबाय। थै होनायाव दिनैसिम माने बेसेसो इमप्रुभ जाखो आन्दाज मोनदों मोनाखै? पेकेटथाम होनायाव राङा ना? नङा जेनेबा मानसिनि देहाया एसे मोजां मोनदों आरो आवगायनिफ्राय एसे साबसिनाव फैदों आरो। जागोन दे। ओमफ्राय जिथुनाखि बेनि मा होनदोंमोन किडनि अन्थाइ ओमफ्राय मोनसेया किडनि मोननायाबो एसे डेमेज जाना दं। बेखौ सोलायनांगोन नामा? सोलायनांगोन माने डाइरेक्ट सोलायनांगौ बुंथ'वाखै। गावसोर डाक्टारफोर बुंनाय मथे दा थैखौ होखांजोबनायनि उनाव दा बिथांमोना रिजाल्ट होनो नागिरदों। जुदि बेयाव जाया बायदिबा खिन्थु गुवाहाटियाव लांनांगोन होनना बुंदों। गुवाहाटियाव लांनांगौबाथ' गोबां रां नांबाय। दा दिनैसिम माने नैबे लेभेलावनो राङा दिनैसिम माने गरसेबो गैखाला नङा होमबा? थ' गुवाहाटिसिम लांनांगौब्लाथ' नोङो आखाइसे थिखांनो गोनां बायद' जाना फैगोन नङा होमबा? थ' बेनिखायनो नङा होमबा रायजोफोर अनलायनानै गावजों गाव बर' फिसा हिसाबै नङा होमबा माने एसे एनै थाइसे थाइनै माने रां बयबो हरलायलायदो जाहाथे नोंथांमोनाबो रां खरसा माने थाइसे थाइनै हरनायाव जायबो खहा जाया नङा होमबा? बेखौ नायनानै बयबो हर नङा होमबा? बयबो माने जा हागौ होननानै हरलुंलायनाय बायनायखौबो माने बिथांमोना लुगैयाखै आरोना। माने जेसेबां हायो माने जि हायो नङा होमबा? जेसेबां माने हरनो हायो बेखौल' हरो आरोना। थ' लोगोफोर बिथांमोननि न'खरनि गासैबो माने कन्डिसनखौ आं देखायबाय। बिथांमोननि माने एसेसो रिकुवेस्ट खालामना होबाय आरोना। नोंथांमोनाबो एसे हेफाजाब होलायदो, सापर्ट होलायदो। थ' बिथांमोनहानि न'खरनिफ्राय आं एसे बिदाय लाथ'नोसै आरोना। ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय आं मेडिकेलाव थांनो नागिरदों। जाय बेमारि बेखौबो एसे नोंथांमोना नायदो आरोना मा कन्डिसनाव दं। आंबो नुवाखै, दा थांबा नोंथांमोना नायब्लानो जाबाय आरोना। थ' आं बिथांमोननि न'खरनिफ्राय एसे बिदाय लाथ'नोसै आरोना दायो। लोगोफोर आं माने मादैखौ नायनो मेडिकेलसिम फैबाय आरोना। मादैया माने मेडिकेलाव माबायदि कन्डिसन दं एसे नायदो। ओमफ्राय माबायदि सिरियास ना माबायदि एसे नोंथांमोना नायनानै लादो आरोना। एसे फोरमायना एसे देखायलांसै नोंथांमोना नायनानै लाब्लानो जाबाय। थ' मादैया नैबेनो आरोना नै नायनानै लाब्लानो जाबाय। माबायदि मोन्दों दा देहाखौ? एसे मोजां मोनदों ना? दाख्लै बारासिनथारमोन नामा? ओमफ्राय नामखौ खोन्थालाय नोंखौ? रमिला बसुमतारी। हामगोन बायदि मोन्दों ना? हामगोन बायदि मोन्दों माने बिसोरो दा अपारेसन खालामा देहाथ' साबाय थाखायो नालाय।
उल्लासो नालाय उल्थाया माबाबाथाय थानो हाया साखाङो आरो ना दा आरो दैल' लोंगासिनो माबा गुसु लोंदों गुसु लोंदों ओंखाम जानो लुबैदोंलाय दाथ' माथोबो गैला जेबो गैलामोन न'आव दाख्लि बारासिन थारमोन आरो ना एसे मोजां फैदों ना हाबगोन दे जेबो नङा दा थैया खेबथाम लानाय जाबायना खेबथाम लानाय जाबाय दायो एसे मोजां मोनदों जागोन दे हामगोन दे सिन्था खालामनाङा ओरैनो सानबेसे लाखिबावगोन होनदों डक्टरालाय रिल्सखौनो माबाखौनो रिपर्टखौनो मोजांखौनो होआखै थैया दा गावसोरलाय होनदों आरो गंनै लाबावनांगौ आरो सोलिबाय थाखायबो आरो बारा जाबाय गंनै लानायावनो बिदिबो होनो गोथां फाथं खालामगासिनो दे हामगोन दे जेबो नङा मादैखौ नायनानै लादो बेनो आरोना मादै बहुद कन्डिसना एसे गाज्रि आरोना बे फिसाला ना बिजामादै आंना फिसाला बे बिजामादै दङ नोंना मोजाङै नायदो मादैखौ नङा होमबा दे आं थांलायनोसै दे थांलायबानो एसे मादैया बेनो आरोना आं देखायबाय नोंथांमोननो थ' लोगोफोर बेनो आरोना खोथाया आं मादैखौ देखायबाय नोंथांमोननो ओमफ्राय कन्डिसनाथ' जोबोद सिरियास माने सायाव बिदि नुदोंब्लाबो रायलायनो हादोंब्लाबो माने बिथोराव जोबोद कन्डिसना गाज्रि होनना बुंदों आरोना ओमफ्राय नोंथांमोनखौ आं बेखौनो खालामनो लुगैदों आरोना नोंथांमोनहाबो माने न'खराव बेबायदि नालाय दहाय खोन्थानाय बायदि कन्डिसना जोबोद गाज्रि नालाय माने एसे हेफाजाब होलायलायदो बर'जों बर' माने थाखा फैसा गैया आरो बेस्रा एकदम न'आवबो हाफ्राबो माने बेबायदिनो गैया जेन थेन 2 कथाल' दहाय खोन्थानाय बायदि आरोना 2 कथाल' दं आरोना फाननोबो बेबायदि हाफोर बन्द' होनोबो जेबो हा गैया जाहैबाय थ' बेनिखायनो जोबोद नायनो उसुबिदा जादों ओमफ्राय दा जेसेबां माने माने रां सुदआव लानानै नायदोंमोन ट्रिटमेन्ट खालामदोंमोन दा बेबो गैला आरोना दा गोदानै नायनो थाखाय गरसेबो रां गैला आरोना ओमफ्राय बेनिखायनो माने नोंथां गासैनिसिम माने आर'ज गाबनानै माने बयखौबो डनेसन खालामनो थाखाय आंनि फालनिफ्रायबो नोंथांमोनखौ माने गुरै खावलायनाय जाबाय ना गुरै आर'ज खालामनाय जाबाय थ' न'खरनिफ्रायबो आर'ज खालामनाय जाबाय थ' आसा खालामो आरोना नोंथांमोना माने बयबो माने एसे एनै हेफाजाब होलायनानै नाथाय मादैखौ बयबो एसे मोजां देहायाव लाबोफिननो हायो बेखौनो आसा खालामनानै गासैनिसिमबो नैबे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय आरोना गासैनिसिमबो खनसे थेंक इउ फर वाचिं